बोरै बुंनो हाखो नों दिनै आंखौ गोसोखाङा होननानै? गोसोखांथि आरो मोजां मोननायखौ वाट्सएप स्टेटास फेसबुकनि स्टेटासआव होनानैल' दोनसै आं। नाथाय नोंनो बोरै फोरमायनो आंनि गोसोखांथिफोरखौ? नोंथ' दानिया गुबुनजोंसो मोजां मोनलायनानैसो दङ। बेफोरबायदियाव आं बोरै बुंनो नोंखौ गोबां गोसोखाङो आरो मेसेज कल हरनानै रायज्लायनो गोसो जाबायो होननानै। आं बोरै हरनो नोंनाव गोसोखांबा मालाय नोंखौ इसेबां मोजां मोनो बाव आं नोंखौ गुबुननो बोरै हगारना होनो हानो? बेनिखायनो आं मिथियै खोनायै जाना थायो। गोसोखांनायनि गोरबोनि दुखुखौ दोनखुमाना आं नोंखौ बावनायनि बावथिनाल' खालामना थानो हायो। बावनायनि नङा सना। बे नङा जे सना आं नोंखौ मोजांखौनो मोना, फोरमायख' हायै दिन्थिनो हायै मोजां मोननाया सना। आंनि गोरबोआ नोंखौनो मोजां मोनो, थेवब्लाबो आं नोंनि खुसिनि थाखायनो बिदि जानानै दङ। गोसो दंबाबो गोसोखांबाबो गोसो गैयै, गोसोखाङै बायदि आरो गोसोनि दुखुखौ स्टेटासआवल' होनानै अरायबो थाबाय थानायल'।